साहित्य सभा नोंनि बर' राव गेवलांथों बे एक्सप'नि बरिया बानायबाय खिन्थु unaw naman nago खोला साइडजोंहाय एक्सप' दं दै सोरबाफोर एक्सप'नि बुस्थु बायना लांनो गोसोबा नैबेजों फै नायलांनि आसामनि गान्दानोलै नै बेखौ हास'ना लांनोसै नामा ओइ बेखौ हास'ना लांनोसै नामा नै बेखौ हास'ना लांनोसै पुलिस फरेस्ट डिपार्टमेन्टनियासो खिथु नागारा नङालै जों बेखौ लाङाब्ला सेस जागोन रायमना मा नुयोबा बेबो नुजोबो ना वाइल्डलाइफ साफारि आदितिराज बेयाव नायनानैसो हाबनांगोन दै नङाब्ला आन्दायगोन बेफ्रा नैबेनो बेखौ नायनांगोन नैबे रड दै ओरै बेलेग रडा बेनो बैयो बे बैयावनि फुख्रियालाय
हाबनानै नायनोसै जों दाना मा दङ मेगा पेन्डेल गेट बियो बेयावनो जागोन प्रग्रामा 65थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि The 60th Annual Conference of DSS फाख्रि फोथार बर'गाव बिजनि जिल्ला चिरां BTC आरो आसाम आं गिबाय बेजों ओरै उनथिं नाहरफिनब्ला गोजोन्थों थेंक्सबो नुगोन Oh my god nih coba enggak bijiku mana bijiku oh my god nih apa gitu nih oh my god ini apa sih cuman fungsi ada nih coba nuhur neng kamar manskene musuh soalnya nuhur kan taruhlah nih बेयावनो मानाव गेदेर बिथांमोनखौ नैबो नुगोन नै बेवहाय हायला रुमबां हायलोरिफोरखौ नुगोन नैबाव जोंखौ नुगोन आरो बेवहाय जोंखौ नुगोन जों भिडिअ'सो थायो भिडिअ'थ' चान्स मोनखाया नालाय जों नै भिडिअ'ल' चान्स मोनो जों बेयाव चान्स मोनांगौबो एसे एनैल' खोथा नङा एफा गिदिर पेन्डेलाव जों मोस्रोम बायदिखौहाय वाव मेडिकेल चेकआप नैबेवहाय गोनांथिथार जोंनि